जों गासैनियावबो मोनसे नङा मोनसे सहायनो हानाय गोहो दं, माबा मोनसे दं। बास बेखौ नागिरनांगौ दं। जेब्ला नोंनि सिङाव मोनसे डिजायार फैगोन, आं बेखौ मिथिनो गोसोदि आंनि स्ट्रेंथआ मा, आंनियाव माबादि इउनिक दं जाय बे मुलुगाव रावनियावबो गैया। नोंनि साक्सेसआ नोंनि सिङाव दं, बाहेराव नङा। नोंनि पेशनआ नोंनि सिङाव दं, नोंनि स्ट्रेंथआ नोंनि सिङाव दं। नों जि मावनो सानदों, जानो सानदों, गासैबो नोंनि सिङाव दं। नोंनि उइल पावारनि सिगाङाव मुलुगनि जेबो गोहोआनो थानो हाया। जुदि नों सानबाय आं बेखौ मावगोन, जेसेबां प्रब्लेम फैथों फैनो हो, आं मावगोन। गासैखौबो खोमाना लानो हागौ, गोमानो हो, आं मावगोन। दुखु मोनगोन, मोननो हो, आं मावगोन। जुदि आं बेखौ मावनो हायोब्ला बैखौबो मावनो हागोन, बेखौबो मावनो हागोन। आं गासैखौबो मावनो हागोन, आं गासैखौबो मावनो हागोन। जुदि नोंनि सिङाव जुजिनायनि स्पिरिट दं, अब्ला नों देरहागोन। आरे मोनगोन लोगो, ओरैबादि मोनगोन जायखौ नों सिमाङावबो साननो हानाय नङा। गेलेगिरिथ' जा, गावनि फिल्डनि थार गेलेगिरि। नोंनि हास्थायनाय, नोंनि थांखि, नोंनि लामाया गुबुनजों आलादा, मानोना नों गावनो बिसोरनिख्रुइ आलादा। आरो गुबुननिख्रुइ आलादा जानाया नोंनि जेबो गोरोन्थि नङा। नोंनि सिनायथिसो मोनसे आलादा सिनायथि, जायनि थाखाय नों बे जिउखौ मोनदों। जायनि थांखिया गोरा, बियो गावनि हास्थायनायखौ मोननो हायो। बैसोर जायफ्रा गुबुननि देरहानायजों इमप्रेस जानानै गावनि लामाखौ सायख'ना लायो, बिसोर फेल जायो। नोंनि जिउआ अब्लासिम नोंनिनो जिउ, जेब्लासिम नों बेखौ गुबुननि आखायाव गलाम खालामा। जोंनि मोनसे एड्रेसआ पाक्का, बेनो जादों थैनाय, आरो जों बेखौ बावगारनानै मिथिया बबेयाव गोमाना थायो। जों जेब्ला मुलुगाव फैयो अब्ला मोनसे आखायाव जिउ आरो मोनसे आखायाव फिन थांफिननायनि टिकेट थायो। आरो जों गासैबो जिउखौ चुज खालामो, आरो बै टिकेट जायखौ खेबसेल' मोनो, बेनि उनाव जिउनि अपसनबो थाया। बेनिखायनो बै टिकेटनि डेटआ जेब्लासिम फैया, गावनि जिउखौ गोसो होसारनानै थांना था, खुसियै था, बैखौ माव जायखौ नों मावनो सानदों। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, नों दिनै जि मावदों, गाबोन बिनि फिउचार जानानै फैगोन। बेनिखायनो सानै हयै माव, नाथाय मोनसे खामानिखौ मावथार। हादोराव गावनि मुं नङा, मुलुगाव हादोरनि मुङा गोसारथों।